तारिखआव जोंहा कुसगाव मण्डल हिसाबै जोङो मोनसे CM सारनि प्रग्राम लादों। बे प्रग्रामाव जोङो 15,000 कार्यकर्तानि सन्मिलन प्रग्राम लादों। बे सन्मिलनाव जोंहा जाफुंसारगोन होननानै जों आखाबादि आरो अलमस्ट जोङो 80% खामानियानो जोंहा साक्सेस जाबाय। दा पेन्डेल हिसाबै जों 80% साक्सेस जाबाय आरो जोङो ओरैबायदि पजिटिभ मोनबाय कुसगाव ओनसोलाव जोङो एबाराव BJPआ देरहानाया निश्चित। जिहेतु बे कुसगाव मण्डलनि प्रेसिडेन्ट जानानै आं रायजोफोरखौ बेखौनो खावलायनो सानदों जाहाथे गोजोन उन्नतिनि खेत्रआव जोङो जेब्ला BTCखौ गोजोनै लाखिनो सानदों होमबा जोङो BJP दोलो जानानैनो जोङो खौसेथि खामानि मावनांगोन। बेनि थाखायनो आं रायजोफोरनाव बेनो मेसेज हरनो सानदों रायजोफोरखौ जाहाथे बे मिटिङाव कार्यकर्ताफ्रा लोब लोबै फैनानै जोंनि बे प्रग्रामखौ साक्सेस खालामफैयो।